खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव गोदान भिडिअजों फिन खेबसेबाव गासैखौबो बरायबाय। नै लोगोफोर औवा दानफैदों आरोना जोङो बारियावहाय आसार बानायनो, औवा आसार ओंख्रि जानायनि आरोना। नै नायलांबाय थादोलाय लोगोफोर दिनै भिडिअ। जागोन नै लोंगासिनो ayong मा लेमदो रेबबा होमबालाय सोजागोन ayong मा लेमदो बाबु Ganda gong. Ada tambay. Nih, ganda gong medir sundai. Asar bonai nih deh. Sina mistara tuh bonai kan. Mara asar zakun nih. Wah asar mara jai. Tangkap bonai. Warga asar onkri mar gotaw nadoबो बेदरजोंबो जा गोथाव आरोना आसार बानायना दोननाय लोगोफोर गरमाव जानो थान्दा जायोना ओंख्रि लेमगासिनो जोंहा मिस्टारा आसार बानायनो बियो आंखौ सुना होखाबाय आं सुना दोनसै माबायदि लेमो नायना ला आंखौ मबाइलाव नुखादों नालाय मबाइलावसो नायगासिनो मबाइलाव नायदोब्रा नोंखौ दोनथ' लेमखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सुबाय बियो ओमफ्राय हासिगोन आरोना सुनानै नै हाबाय बिदिनो हानानै भयामाव सोनानै दोनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जेबो होआ ओरैनो जास्ट ओंख्रि जानायनि नालाय ओरैनो सोनानै दोनगोन बिदिनो आरामसे रेबनानै गोखै जागोन आरोना ओमफ्राय मोनथिखायो गासैबोथ' खायसे थेवबो गोथाङैबो जानो थाखाय माने आसार मस्ला मस्लि होनानै बानायो आरोना ओमफ्राय आं बिदि बानाया आं माने जोंना हासबेन्डआ बिदि बानाया ओंख्रि जानायनिसो नालाय ओंखायनो जेबो मस्ला मस्लि होआ आरोना खायसे गोथाङै जानो थाखाय मस्ला मस्लि होखानानै बानायो आरोना ओमफ्राय सुरकिनाबो बानायो ओमफ्राय बेखौहाय मोनसेखौ सुरकिगोन सानदों ओमफ्राय हाजोबनोसै आरोना सुरकिला बा रुकिनोसैगोन बानायबाय अ साराय दोनदो गथा स' एफ्लेहांदो आङो गथा जायो नामा आराम खालामनो नै एवसागोन लोगोफोर बथलनियाव मोजांसिन जायो आरोना ग्लासनियाव ओमफ्राय खिन्थु ग्लासनि गैया नालाय ओंखायनो बे प्लास्टिकनियाव एवसागोन नै सोबाय लोगोफोर मिस्टारा भयामाव सोबाय आरोना
जानो लुगैयो फिसाबो फिसा नांगौ आरो मोननै जानानै आरो मोनसेयाव सोबावबाय बे मैयानि हानाय एसे दंखायोमोन बिदि नै लोगोफोर आसारा बेम्बु आसार ओंख्रि जानो दैज्लाङाव गरमाव आरोना लोगोफोर दैज्लां लायनांगौ गरमावनो जा मोनजाखागोन नालाय गाबोन सबनियानो रेबजोबगोन आरोना गरमजों ओमफ्राय गरमाव ओंख्रि जानो थान्दा मोजां मोनो आरोना ओमफ्राय जायोना जाया गाइसमोन नोंसोरो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो गोथाव मोनोना मोना नाफोरदो बा बेदरफोरदोबो गोथाव आरोना जा गोथाव मोनो मैगंखौ जानो दायो मोनथाम जाबाय आरो बानायबावगोन एबारो सुरकिनाय जायासै आरोना सुरकियासै गेदेरैनो हाजोब्बाय खासेया सुरकिना बानायगोन एबारो बानायखाबाय आरोना गरमाव जानो लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो थेंक इउ